Good morning, mommy. Gì? Ayu, đang sao bọc lá nữa. Good morning, mommy. Ayu, đang là nữa. Good morning. Ayu, đang thật là. Đang thật là. Ayu, gì nè anh thui bài hái. Chà nè ba. Gì nè anh. Mommy. Gì. Nào khalai bảo gì nè. Ê, đã xem ba. Nơi लोगोफोर मावलाय बे हाजौ जा बारानो बारथिं बारथा बारबाय थाथार जोंनि उखुन्दैयानो जि ओरै थांलाय ओरै फैलाय जायो अरानो जोंनो नागिरा अरानो जोंबाबो बारजोंनो ओरै लांलाय ओरै लाबोलाय खालामबाय थायो जौआनो थाबानो दुङासै उखुन्दैया जागा हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दं ओमफ्राय नै दिनै ब्लग लानो गोसो जाना लाबोलायबाय लोगोफोर आङो सोमावदों बारानो जि बारथिं बारथा दिनै जि बार बारदों खामानियानो सानसे जाखायो नै जौ मावबाय आरो दा जुमाय संसैलाय ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय थोरसि लथा सुजोब्बाय मामि गाबखांबाय साला ए आंना मामिया आसुरलायथारदों दैखर खाथियाव मावदों नै बारानो दिनै बारथिं बारथा दैयानो दुंनो नागिरासै बारा जोंना आइजोआ माइ सौदों नै मामि सौदों नै जोंना गुन्दै लांनो नेदों आङो बांगाल सौग्राया सौगासिनो दं मामि गुन्दै लांनो फैदों जोंहा नै मामि ओइ मा गारि माने नायनो लिङो गाबबाय बायो नामा गन्थ'आ गुंथे गोनांसो बे मबाइल खोलिग्रा नोङो आयै आंनि नै गथ'आ गाबखांनानै खामानि मावलायबाय बिसिनायाव मा खामानि मावदों नोङो मामि जिउ सना फिथर जिउ आंनि मा खामानि मावदों नोङो जि गोसा उन्दुफैबाय आंनाव आइदै सायो मामि आं न' सिम दे आइदे नों हारसिं गेले दे नै बिसिनायाबो सेस दाबो आवथायनो मोनाखै दा